जेराव सान्थि होनाय मोनसे सोदोब बिथांनि अननायाव मेगन गोसोफ्रा हनै दाबो होसोदों नंखाय खोथाथ' गायसुला होना दाबो फोसावदों फेसबुक इन्स्टाग्राम इउटुबाव लाना जुगालाव देखायदों नाथाय खाथियाव फैनांगौबा गिनासो फावसैदों खना खनला खान्दा लाना बोहैहोयोमोन थैनि बाना दाना खहा सोरा खहा जेब्ला खान्दा लाग्रा दिनै जोङो बाव फैगौ 2009 मायथाइनि बिटिआर इलेक्सननि थाखाय कुसुगाव समस्तियाव बिसायख'थि फोसावदिं मेल हिसाबै जों मोनसे मिटिं लानाय जादों दा बे मेलाव जोंहा राज्य सभानि एमपि श्रीजुत रोनगोरा नार्जारी सार फैदों बिथाङानो आरो जोंनि इउपिपिएलनि वार्किं प्रेसिडेन्ट दा बिथाङा जोंनि नैबे कुसुगाव समस्तिनि सिङाव थानाय तुलसिबिल बिसोरनि आमिनकाटा बरामारा फिल्डआव मोनसे जोङो सुबुं गौमा मोनसे मेल लानाय जादों आरो बे मेलाव जोङो दिनै नुनो मोनदों मोनफ्रोमबो कमिउनिटिनि मुस्लिम राजबंशी बेंगलि बर' आरो गुबुन गुबुन हारिनि बेवहाय भटार्स रायजो राजा बिथांमोना बाहागो लाफैदों आरो बेवहाय जोङो बेखौनो मिजिंथिनो हायो दिनैहाय थांनाय समफोराव जेबायदि थासारिजों जों मोगा मोगि जानांदोंमोन जोंनि गेजेराव खुनु सान्थि गैयामोन थांनाय 17 बोसोरनि आगोल नाथाय दिनै बिटिसिआव बा बिटिआरआव इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो जोङो मैखोमै सान्थि गायसननो हादों आरो बे सान्थि गायसननो हानायखौ जोंनि भटार्स रायजो राजा बिथांमोना गुबुन गुबुन हारि माहारि बिथांमोना बुजिनो हादों बेनि थाखायनो बिथांमोनाबो दिनै नैबे बोथोर गाज्रिबाबो अखा हानायनि गेजेरावबाबो बिथांमोना जोंनि दैदेनगिरिफोरनि जोंनि लिडार्सफोरनि माखासे खोथा खोनासंनो थाखाय फैदों माखासे बिसायख'थिनि सोमोन्दै माखासे फोसावदिं मेलाव मा बुंलांगोन थांनाय समाव बिटिआरआवहाय इउपिपिएलआ साराय बोसोराव मा मावलांखो आरो भबिष्यतआव मा मावनो आखायाव लादों बैफोर गासै थांखि आरो माखासे उद्देश्यफोरखौ फोसावफैदों आरो बेखौ खोनासंनो थाखाय रायजो राजाफोर दिनै जों इउपिपिएलआवहाय लोब लोब हाबफैदों आरो बाहागो लाफैदों बे प्राइमारियावथ' जोङो खालि मोनथाम प्राइमारियावबो जोंना फुल नङा जोङो 1 नाम्बाराव लादों जों तुलसिबिल बिसिडिसि प्राइमारि आरो जोंहा बावरागुरि ओमफ्राय कुमुल सिङाव जोङो नैबे माखासे गामि दरब्रै गामिखौल' जों लानानै नैबे मिटिंखौ लानाय जादों मानो होनोबा जों मिथिगौ मडेल कड अफ कन्डाक्ट डिक्लेरेसन जानाय लोगो लोगो आरो इलेक्सन कमिसननिफ्राय फोसावनाय लोगो लोगो जों मिथिनो हादों सासे केन्डिडेटआ इलेक्सन जोबजासिमाव 10 लाखनि बारा बा 10 लाखनि बारा बय एक्सपेन्डिचार श' खालामनो हाया बा अडिट होनो हाया बिनि थाखायनो जोङो लिमिटेड पपुलेसनखौ लानानै भटार्सफोरखौ लानानै जों नैबे प्रग्राम लादों आरो बे प्रग्रामाव जोङो जोंनि बे तुलसिबिल बावरागुरि आरो कुमुल सिं बै मोनथाम बिसिडिसिखौ प्राइमारिखौ लानानै जों जथेस्थ' जोंनि जेनाखि मोननो गोनां भट थांनाय समाव जों जेनाखि भटखौ मोनदोंमोन बेनिफ्राय जों बांसिन भटार्सखौ जोङो मोननो हागोनखौ दिनैनि मेलनि गेजेरजों जों मिथिनो हादों रायजो राजाखौ जों बेखौनो खावलायगोन मानोना जोङो थांनाय 17 बोसोराव बिपिएफनि दैदेननाय जेनाखि सरकाराव जोङो गाव माने गाव मोजां रोखोम सोमोन्दो लाखिनानै संसार जानो हायाखैमोन मोनसे हारिया गुबुन मोनसे हारिनि सायाव सन्देह दङमोन फोथायलायनो हायामोन आरो जोङो मोनानाय लोगो लोगोनो सान हाबनायनि आगोलनो जोङो गावनि न'आव थानो हायामोन बेयाव सब समाय नोङो मानसि खावनाय गावथारनाय धोन दाबिनाय बे रोखोम जाबाय थायोमोन मोनसे हारिजों गुबुन मोनसे हारि गावजों गाव बुलायनाय गावलायनाय गिलु बालु हारिजों हारिबो आरो पुलिस मिलिटारिजोंबो जोङो इनाय अयथासार खालामजायोमोन जोंनि गेजेराव खुनु थासारिया मोजां नङामोन दा जोङो इउपिपिएल सरकाराव फैनाय लोगो लोगो खोब मोजां दिनै जों 12टा 1टासिम जोङो बे बावरागुरि बायदि टाउनाव तुलसिबिल बायदि बाजारावहाय जोङो साहा लोंनो थांबा साहा मोनलोङो माबा मोनसे मैगं लायनोबा जों मैगं लायनो हायो आरो थांनाय फैनायाव जोंहा खुनु उसुबिदा गैया बिनि थाखायनो रायजोफोरखौ बेखौनो खावलायगोन इउपिपिएलआ साराय बोसोरावनो जोंनि थांनाय समाव मावनो हायैखौ जों मावनानै होनो हादों आरो फैगोन सरकाराव नैथि खुनु जुदि थाखाय इउपिपिएल सरकाराव फैयोबा जोंनि जेनाखि रायजो राजानि जेनाखि अभाब अभियोग जेनाखि आसा बै खामानिखौ मावनो हागोन होननानै जों मिजिंथिदों बेनिखायनो नैथि खेबनि थाखाय इउपिपिएलखौहाय सरकार लाबोबावनायनि थाखाय रायजो राजाफ्रा जोंनो भट होनानै देरहागोन जों बेखौ आसा आरो मिजिंथिदों बेखौनो जों बुंनो सानबावो खावलायनो सानबावो थांनाय 17 बोसोराव हानि फाट्टा जों मोनाखैमोन जोंनि हायाव जों दंब्लाबो जोंनि हाखौ जोंनि हाननानै जों लानो हायामोन नाथाय इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो जोङो जोंनि हाखौ जोंनि थैजासेनि थाखाय जों खालामनानै लानो हाबाय हा फाट्टा मोननो हाबाय जोङो आरो जोङो जथेस्थ' सान्थि मोननो हाबाय बेखिनिखौनो अरायसम जाहाथे जोङो मोनफ्रोमबो हारि माहारिजों मिलायनानै संसार जानो हायो सान्थि जोङो थांनानै थानो हायो बेखिनि खामानिखौ मावनो थाखाय बा बिटिसि इलेक्सनाव 2009 मायथाइनि 22 अक्ट'आव बिटिसि बिसायख'थियाव साफ्रोमबो रायजो राजाफोर भट होनो थाखाय